लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय नै दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय नै आंहा दायो फुङावनो फिथा सावगासिनो आरो जोंहा बाजैमोन फैनो नागिरदों, ओंखायनो आं फिथाखौ सावखाबाय। ओमफ्राय मोजां मोनोब्ला नायलांबाय थादोलाय। बाबु साहा लोंसै फै। लाल साहा मोननै, गाइखेर मोननै। बाबुनि बाबानि गाइखेर साहा बिराद बया नुयो दानिया। ओइ आंबो नायनो सुखुथारला। अबे गथ'आलाय? सोर मावथि लोंदो ना साया नोंना? बैथ' गरसे पर बैथ' नै साया नोंसोरनिया लाल साया नङा। लाल साया आंनिसो। माबा एगारबाय गोलैगोन। बाबु फिथाया आबौनिबो सोलाबा थिं दोगोनसा। आंना माबायदि नै गला साफ्रि आइ लाबोदोंमोन मैया। गोथाव दाखालिना गोथावसिनमोन। नों जागोन ना जाया? था होमबा आं हारसिं जागोन। बाजार खालामना फैबाय आं लोगोफोरनि मैथा, नै अमा बेदर, नै ना, थाइबें, सामब्राम गोजा, ओमफ्रायो नै खांख्राइ लाना फैदों मैथाजों जानो, दा संनानै जानोसैलाय। मानो गोसो ओमफ्राय नै थास' आथिं लाना फैदों, गाबोन जानोसै। बिमाया माइरं जादों। लोगोफोर नै दायो फुंनि अमा बेदर जानो होननायखाय फुंनि ओंखामजों जानो एवनानै होबाय आङो, माने एवगासिनो। ओमफ्राय नैबेखौ होनोसै। बाजार खालामखाना लानानै फैबाय आलासिनो, नानिखौ दोननो थांनाय बाजैनो लाबोखाबाय आङो। ओमफ्राय दायो फुंनि जाखांनानै संबाय थानोसै। दायो टाइमा 9ता जादों आरो 9ता। ओमफ्राय बिमाया अनला देगासिनो, अनलाजों दाउ, बाबाया दाउ गोदागासिनो। दा संबाय थानोसै आं। ओमफ्राय नै दायो अनलायाव होनो थाखाय आङो दाउ बेदरखौ एवनानै लाबाय, ओमफ्राय फारसेथिं नैबेखौ फ्राय एवनो होननानै दोननाय जाबाय आरो। खांख्राइजों जि मेजेम गोजाखा। ओमफ्राय नै बेदरजों अमा बेदर, अनलाजों दाउ, ओमफ्राय नैयाव ना दं। दा एवगोन फ्रायखौ, ओमफ्राय नैयाव बेदर सुपार एवगासिनो। ओइ मा खालामदों नोंसोरलाय? स्कुलनिफ्राय फैनानै नै फिसाजोआ दाबो गस्लाखौनो खुवाखै। बेगाबो बाहेरायावनो दंबावसो। बिमाया संनाय खावनायाव माने एसे बेस्थ'। दासो मोनखादों मानसियाबो। बिफाखौल'नो बिमाखौल' ना। नै हाय होननांगोनलै मामि देनां देरबा नायनो। दे हाय होन साल' मा आंगि आंगि होनबाय थायो। हाय बिफायाबो देनजारसो नायनो बाखायो आंखौ। लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय आंहा दायो। ओमफ्राय बाजैमोना फैबाय, आं बिसोरनो साहा फुदुंदोंनो। ओमफ्राय बाजैमोनखौथ' देखायनाय जानाय नङा। साहा संनाय खावनायखौनो देखायबाय लोगोफोर। आंनिया मार गोफारहाय आंखौ मार बौहोगासिनो। जानोसै ओमफ्राय दायो जानोसै लोंनोसै। साया रेडि। लाल साहा फुदुंदों थंग्रायावनो।